खुलुमबाय नमस्कार वेलकम बैक टू आबोजन मिनिस यूट्यूब चैनल ओमफ्राय आं आबोजन मिनि यूट्यूब चैनलनि दिमागासिनोगा वेलकाम खालामबाय आरोना औ ओमफ्राय आं बुंनांगौ दा नों बुंनांगौ दा आं दिनै फंबायखौ माबा मोनसे बुंनो नागिरदों आरो नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला जोबजासे आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं दिनै फंबायखौ मा बुंनो नागिरदों आरो मा साबायखर होनो नागिरदों फार्स्टआवनो आं बुंनो नागिरदों नोंथांमोना गासैबो मिथिखायो दाखालि जितु गुवाहाटीयाव जानाय बरबारियाव जानाय जाथाय जोंनि बर'फ्रा गोबां माने सरकारजोंहाय न' बां सिफाय जानानैहाय आलाय सिलाय जानांगौ गोनां जादों बै समाव आंनि फंबाय बेलेगनिबाबो आंनि निजिनि फंबाय होननानै गासैबो साननानै लानांगोन आरोना ओमफ्राय दा नैबे फंबाया गोबां माने लाजिया फांजिया बेसांखिनि बयगाव बियो माने लाजिया फांजिया ट्रेनावहाय मानसिफोरनो फैसा जि एसे हायो थाइसेबाबो थाइनैबाबो बेबायदि डनेसन खांनानै फैसा हैदों बिथाङा आरो बेजों लोगोसे सासे दंबावो फंबाय गफि ब्लग बिथांखौबो बे आगैखौबो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय कारन बेसांखिनि बयगाव मानसिखौ सिबिनो मानसिखौ साननो रोंदों आरो आं बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैला आरोना बे आगैमोनखौहाय दा बिथांमोनखौ नायोब्ला जोङो गुबुन बै बैसो गोनां मानसिफोरखौ जोङो बुहुत माने मा होनगोन सानथावना आरो बेफोरबायदि जुदि साननो रोंनायमोनब्ला गासै मानसियानो जुदि साननो हनो रोंनायमोनब्ला जोङो दिनै जोंनि बर' मानसिफोरा बेफोरबायदि माने बेफोरबायदि गाज्रि थासारियाव थानाय नङामोन आरो बेखायनो जोङो सोलोंनांगोन मोजां मानसि जानो मानसिखौ सापर्ट खालामनो मानसिखौ रेसपेक्ट होनो जेरै नैबे फंबायमोन बायदि आरो आं दायो फंबायमोनखौ बिराद साबायखर बावो आं बेखौ बुंनो नागिरो मा होनो जोंनि माखासे गेदेर गोलावफोरा जितु गुवाहाटीयाव जानाय जाथाय बेखौ गेदेर गोलावफोरासो बिजिरनानै बेखौहाय खामानिखौ मावलांनो हागोन आरो मानो होनबा जोङो दायो जि स्टेजाव दङ बे स्टेजआ एकदम गाहाय स्टेज ओमफ्राय जायफोरा गेदेर गोलाव दङ बिथांमोननि आखायाव गोबां पावार दङ माने गोजौ गेदेर मानसिफोर जोङो जि स्टेजाव दङ जोङो एसेबां हेल्प खालामनो हाया मानो होनबा जोंनि हेल्पआ एकदम फिसासो ओमफ्राय जोंनि हेल्पआ जास्ट माने मा होनगोन आरोना नोंथांमोननि आखायाव गेदेर गोलावनि आखायाव जि पावार दङ बे पावारा जोंनाव गैया ओंखायनो पावार गोनांफोरा जुदि 1% हेल्प खालामो होनबा बिथांमोननि गोबां हेल्प जागोन आरोना ओमफ्राय आङो बेखौनो आरो खनसे बुंहरनो नागिरबावोदि आखाइ खबनानै जोंनि गासै इउटुबार माखासे जोंनि बर' लाइमोन आरो मा होनो सेंग्रा सिख्ला गासिखौबो बुंजोब्बाय आङो जायफोर डनेसन हैदों आरो जायफोर हैनो हायाखैब्लाबो दलफोर माने माखासे दलफोर थाङो लिडारफोर ओमफ्राय बिथांमोनखौ आं साबायखर बावहरो बेबायदिनो मा होनो जोंनि बर'फ्रा बेबायदियाव सापर्ट होलांबाय थाथों अरायबो बेल' नङा माने प्रब्लेमाथ' फैबायानो थायो मानसिनि लाइफआवहाय बेबायदि नङा दि बिसोरखौल' सापर्ट खालामनांगौ बेल' जोब्बाय होननानै बेबायदि साननाङा मानसि आंनियावबो जानो हागौ बा गुबुनावबो जानो हागौ जों सापर्ट होनाय बुस्थुखौ गावजों गाव हेफाजाब होनाय बुस्थुखौ जों माब्लाबाबो गारनाङा बेनो जोंनि मोनसे सबसे गोहो बेबायदिनो गुबुनखौबो सापर्ट होलांबाय था आरो बेबायदिनो जौगालांबाय था ओमफ्राय आं मोनसे बुंगोन र' मानो होनबा दायो रिसेन्टलि सासे मानगोनां एक्स एनडिबिया बुंनांगोन आरोना माने गोबां इउटुबारफोरा बांसिन माने 90% आंनि बायदिब्लाथ' 90% इउटुबारफोरासो हेल्प होदों ना बेनिखायनो बिथाङा बुंदोंमोन आरोना जायफोर इउटुबार दङ बिथांमोनखौ सापर्ट खालामनांगौ होननानै स' बिथांखौबो सापर्ट खालामो बिथाङाबो इउटुबार बिथाङा गोबां डनेसन होयो माने गोबां बुरजा नङा आरो बेबायदि नङा बुरजा होबासो डनेसन नङा खिन्थु जेसेबां हायो बिथांनिफ्राय हेल्प होबाय थायो बेनिखायनो बिथांखौबो हेल्प खालाम सानसे बिथाङाबो गेदेर इउटुबार जाबा आंनिफ्राय आं मिथिना मोनदों आरो हमना मोनदों बिथाङाबो सापर्ट होगोन बेनिखायनो मानगोनां एक्स इन्डिया बुंदोंमोन आरो इउटुबारफोरखौ सापर्ट होनांगौ माने सरकारनिफ्रायबो बांसिन इउटुबारफोरासो बांसिन हेल्प होयो नङा होगासिनो दङ जोंनो मेगनजों गावनो नुदों बरबारिनि जाथायखौ बोरैहाय बायदि मायाव थांनानै इउटुबारफोराल'सो बांसिन हेल्प होदों बि नङादे बेलेगफोरा होआखै बेलेगफोराबो होदों खिन्थु 90%आ इउटुबारमोन आरो बेनिखायनोसो आं बुंदों इउटुबारफोरखौ सापर्ट खालाम आरोना आबुखौ सापर्ट खालाम ओमफ्राय आंथ' बुंनांगौ जेबो गैला दा फंबायाबो बुंखाजोब्बाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअआव अब्लासिम बाय बाय जय बरबारि जय